खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय नोंथांमोननो बयनिख्रुइ सिगां आं दिनै मोनसे भिडिअ खोन्थिनि आरो बे भिडिअखौ खोन्थिखांनानै आं नोंथांमोननो बे भिडिअनि जि उननि काहानि बे काहानिखौ आं नोंथांमोननो फोरमायनो सानदों नोंथांमोना भिडिअखौ नायनानै लाग्रो नुखांबाय लोगोफोर नोंथांमोननो दा आङो बे भिडिअनि गासै डिटेल्सखौ खिन्थागोन आरो बयनिख्रुइ सिगां आङो बे डिटेल्सखौ खोन्थानायनि सिगां नोंथांमोननो फंनैसो बाथ्रा खिन्थानो सानदों आरो बे बाथ्राया जाहैबाय चाणक्यआ बुंनाय मथै सोरबा हौवाया जुदि निजेनि हिन्जावखौ गारनानै थांनो नागिरदोंबा बिखौ बुजायनानै लाखिनो नागिरबाथाय 98% हौवायानो गावनि गोसोखौ हमथानानै बै हिन्जावजोंनो थायो नाथाय सोरबा जुदि हिन्जाव मानसिया निजेनि हौवाखौ गारनानै थांनो नागिरदोंबा बे हिन्जावखौ जेब्लाबो हमथानो नाजानाङा जेब्लाबो बुजायनो नाजानाङा खारन हिन्जाव मानसिनि गोसोआ जुदि खनसे बिरलांदोंबा बे गोसोआ आरो जिबनाव गिदिंनानै फैफिनला आरो बे बाथ्राखौ आं बुङाखै बिख्यात जोंनि जि पण्डित बिथां चाणक्यआ बिथाङा बुंदों आरो बे बाथ्राखौ आं नोंथांमोननो मानि थाखाय बुंदों दिनै हयथ' आंनि बाथ्राफोरखौ खोनासंनानै गोबां सुबुंफोरानो आंखौ कमेन्ट्सआव जेबो लिरहरगोन नाथाय आं सैथो बाथ्रा दिनै फंनैसो बुंगोन आं आजिखालि इउटुबफोराव बा फेसबुकफोराव गेजेर गेजेर गोबां भिडिअ ओरैबायदि नुनो मोनो जे सोरनिबा हिन्जावा गुबुनजों खारखुमा लांदो आरो हमना लाबोनानै बिखौ गामियाव सेन्डालनि माला आलायदों बा बिखौ बुदों अब्ला नङाबा बिखौ हमनानै गावसानि बिमा बिफानि न'खराव थिनहरफिनदों बेफोरबायदि भिडिअफोरखौ आजिखालि नुनो मोनबाय थायो आरो ससियेल मिडिया जेब्लानिफ्राय ओंखारदो बे जाथायफोरा आवगायबो जादोंमोन जानो हागौ नाथाय दा बांसिन मा खुला जाफुंदों आरो बे खुला जानायनिफ्राय आङो फंसेल' बाथ्रा नोंथांमोनजों सावरायनो सानदों आंहाबो गोरोन्थि जानो हागौ जुदि आंहा गोरोन्थि जादोंबा नोंथांमोना आंखौ निमाहा होबानो जाबाय मानोना आं सानो मा बे हिन्जावफोरखौ जायफोरा खारखुमा लांदों सोरजोंबा बा बेखौ हमनानै हरफिननायबो जायो नाथाय आंनिबाथाय जोङो जोंनि समाजखौ सांग्रां खालामनाया मोजां जों ओरैबायदि इडुकेसन होनांगोन ओरैबायदि सासन होनांगोन गामियावनो जाहाथे रावबो जोंनि समाजनिफ्राय बेफोरबायदि खामानि लाजिनानैनो मावाथो आरो दा बायदियाव जोङो नुनो मोनो जे गोबां सुबुंफोरा हमनानै गावसा बिमा बिफानो समजायना हरो दा सासे हिन्जावा जायखिजाया सोरजोंबा खारफालांदोंबाथाय गासै जिबना बियो खस्थ'आनो जाथो बा मोजाङानो जाथो बै हौवानि दायित्व बै हौवाया जाहोगोन लोंहोगोन बा गावा राननानै थैथो बेयाव जोंहा नायनो गोनां एख' गैया नाथाय बै हिन्जावखौ जुदि हमनानै बै हिन्जावनि बिमा बिफानाव गथायना होयोबाथाय खस्थ'आ एक्सुवेलि सोर जायो बै न'खरा जाय न'खरा फिसाजोखौ हाबा हरदोंमोन नाथाय फिसाजोनि स्वभाब चरित्रआनो जाथो बा बिजामादैनि स्वभाब चरित्रआनो जाथो सोरनिबा नङा सोरनिबा मोनसे गाज्रि स्वभाबनि थाखाय बै हिन्जावा गुबुन सासेजों
खारखुमालाङो आरो बै गुबुन सासेया जुदि मोजांबाबो बयाबाबो बै हिनजावा बिनि उनाव नेक्स्ट टाइम बेफोरबायदि मावनाय नङा आरो बियो बै हौवाजोंनो थैजासिम थागोन। नाथाय बै हिनजावनि दायित्वआ बिमा बिफानाव गारना होनाया मोजां नङा आरो जुदि बिदिनो हमनानै हरफिनोबाथाय बिनि जानाय लोंनायनि बा गासै जिबना सोरबा सोरबा गथ' गथाय लानाबो खारखुमायो बै गथ' गथ'फोरनि जि खरसाफोरखौ सोर होगोन? बिनि थाखाय आं सानो मा जाय थाङो बेथ' थांबायानो नाथाय जाय जोंनि न'आव दोङो बा जोंनि समाजाव दा मोजाङै सोलिना जाबाय दोङो बैफोरखौ जोङो सांग्रां खालामनांगो बै हिनजावफोरा जाहाथे रावबो हौवाखौ गारनानै थाङा बेयाव हिनजावफोरनिल' दाय नङा होननानै आं सानो मानोना जथाया फारसेल' जथाया जेब्लाबो गाबा जथाया जेब्ला फारनैबो आखाइजों देना होगोन अब्लासो जथाया गाबो आरो थिग बिदिनो सासेनिल' दायजों आं सानो बेफोरबायदि जेब्लाबो जानो हाया आरो सानैनिबो माबा मोनसे गोरोन्थि थायो आरो बै गोरोन्थियाव सोरबा सासेया जुदा जालाङो। आङो जुदि माबाफोर गोरोन्थि बुंदोंबा नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय आरो नोंथांमोननो बेदि आं भिडिअखौ खोन्थिदों बे भिडिअनि जि डिटेल्स बेखौ आं नोंथांमोननो खिन्थानोसै नोंथांमोना खोनासं मोजाङै। सासे हिनजावा गावनि हौवाखौ गारनानै सासे गुबुन हौवाजों खारखुमा लांदोंमोन आरो खारखुमा लांनायाव लामा ससेयाव बै हौवानि लोगो सानैजों आरो बै हौवाया बिसोरखौ हावथेनानै बेयाव हमथानानै हिनजावखौ गारिनिफ्राय बाहेरायाव दिहुननानै लथासे दै लानानै बै हिनजावनि खाफालनि सिन्दुरखौ खोमोरनानै होयो आरो होनानै बुङो नोङो बेजों थानो लुगैदोंथ' थां आं नोंखौ जेब्लाबो बाधा होआ। आरो बे भिडिअआ साननैसो सिगां खोब भाइरेल जादोंमोन टुइटार एकाउन्टफोराव बे भिडिअ भाइरेल जादोंमोन इन्स्टाग्रामावबो बबेयावबा सोरबा सोरबा रिल्स बानायना हेगारदोंमोन। जायखिजाया बे भिडिअनि एक्सुवेल लकेसनखौ आं मिथिया आरो भिडिअआव जेरावबो बुंथिनाय गैया जे बे भिडिअ एक्सुवेलि अबेनि नाथाय आं सानो बै हौवाया जा मावदो खोब मोजां खामानि मावदो मानोना जोङो गोदो गोदायनिफ्रायनो बेफोरबायदि केसफोरखौ नुबोबाय थायो सोरबा लाबोफिनबाबो बै हौवानि गोसोआव थैजासिम मोनसे दागो जानानै थायो आरो बे दागोआ माने गाराय बै गाराया जेब्लाबो राननो थाङा आरो बै गारायखौ जुदि बै हिनजावखौ बियो लाबोफिननानै न'आव दोनफैयोबाथाय बै गाराया थैजासिमनो बै हिनजावखौबो जाहोलाङो आरो निजे हौवायाबो निजेनो निजे बै गारायनि सानाय सुनायाव खामग्लिनानै जिबना धंस जालाङो। जायखिजाया भिडिअखौ माबोरै मोनखो नोंथांमोना कमेन्ट बक्सआव लिरहरबानो जाबाय आरो लोगोसे जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो। लोगो मोनगोन बिदिनो मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअआव गोजोन्थों।